खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों माने गोदोनि फलानफ्रा शिकारखौ माबायदि खालामोमोननो आरोखि। माने गोदो ओरैबायदि मै शिकार अमा शिकार खालामग्रा फलान दंमोननो आरोमाखि गोदोनि दिनाव। बिराद शिकारिफ्रा सानफ्रोमबो माने खालि शिकार खालामनायल' मोननो आरोखि। गोदोथ' बिराद अरनबारि बिराद हाग्रा दंमोन नालाय गोदो फलानफ्रा बिराद शिकार खालामोमोननो आरोमा। बिनिफ्राय सासे फलाना ओरैबायदि सब समाय सामफ्रोमबो माने बियो शिकार खालामो आरोखि बियो। दाना सानसेखालि मा जाबायनो एखेबारे बेहा शिकार खालामग्रा बादा लुनाय दंखायोना आरोखि। माने एखेबारे गोजौआव दंफां दालायाव माने एखेबारे थाग्रा बैसां खालायलायनाय माने दंखायोमोन आरोखि। माने बेजों मै थाबायो अमा थाबायो बेजों माने बे दंफाङाव गाखोना थायोनो आरोखि बियो। दाना मा खालामबाय बिदिनो बादा दंलायो नालाय सानसेखालि मा खालामबाय बियो एखेबारे शिकार खालामनो थांसै आरोखि बियो। सब समाय शिकार खालामग्राखा नालाय खालि शिकार होनबाथाय हाग्रायावल' थांखायो आरोखि बियो मै अमा गावनो ओरैबायदि आरोखि। दाना सानसेखालि मा खालामदोंनो एखेबारे बियो जौ बिदै लांफा खालायोनो आरोखि। बियो जौ बिदै लांफा खालायनानै माने शिकार खालामहैयो आरोखि बियो हाग्रायाव फलाना आरोखि। तखननाखि जौ बिदै एखेबारे बथलथामसो लांफाखादोंनो। लांफानानै थांबाय हाग्रायाव थांनानै सिलाय गंसे लानानै थांबायनो। थांनानै मा खालामहैबाय जौ बथलखौ माइरं थफ्लाखौ गावनि गानग्रा जोमग्रा थफ्लाखौ गाहायाव दोननानै गावहा माने एखेबारे बादायाव गाखोबाय आरो गोजौआव गाखोबाय। बिदिनो मै अमा जमगासिनो दंसै आरोखि जमगासिनो दंसै। दाना थिग जमनाय समावनो मा खालामबायनो मैया मासे फैबायानो आरोखि। मैया मासे फैबायानो। जेला मै फैयो होमब्ला एखेबारे मा होनो मोख्रा जाथिफ्राबो गोदो बिराद दंमोन नालाय मोख्राया। दाना मोख्रा जाथिफ्राबो फैनानै बे दंफां सायावनो नायफैबाय आरोखि। दाना मोख्रा जाथिफ्राथ' फैनानै नायफैबाय थफ्ला थफ्लि बुग्लुंफैबाय। फलानाथ' गोजौआव दंना दाना मोख्रा जाथिया मा खालामबायनो बुग्लुं ओंखामफोरखौबो नायफैबाय थफ्लाखौ नायबाय। दाना जौ बिदै मोनबाय आरो। दाना जौ बिदै मोनबाय नालाय एखेबारे फलानफ्रा मा खालामबाय बिसोरबो मानसि बादिखा नालाय आखाइ दंलायलायो मोख्राफ्रा। दा मा खालामबायनो जौनि सलथाखौ बख'नानै लोंबाय आरोखि। मोख्राफ्राबो लोंबाय जौ बिदै नालाय गोथाव मोनबाय लोंबाय। मोख्राफ्रा एखेबारे लेंहरबाय गेगे गुगु होनलायलायबाय लेंहरना बेबो लोङो। दाना एखेबारे एफा बुरजा जौ बथलथाम गाहाम लोंजोब्बाय मोख्रा जाथिया लोंजोब्बाय। बेथ' ओंखारनोबो हाया ओरै मैयाबो फैगासिनो दं। ओंखारोब्लाथ' मैयाबो खारगोन राव होयोब्लाबोथ' खारगोन। एखेबारे मोख्राफ्रा फरथियैनो जौखौ लोंनानै एखेबारे बावनो फोददा फोददि थाबाय आरो मोख्राया थांनो रोङाखिसै। मोख्राया थांनो रोङाखिसै आरोखि बावनो फोददा फोददि थाबाय आरो। तखननाखि मैयाबो फैबाय खाथिथारावनो फैबाय गाव थानाय बादा खाथियावनो गाव गाखोनाय दंफांनि गाहायाव खाथियावनो फैबाय आरो। तखननाखि एखेबारे नायनानै एखेबारे हारगासिनो दं। तखननाखि मैया खाथियाव फैबाय नालाय दाव गावबाय आरोखि बियो। मैया गावबाय नालाय गांलाब गोग्लैबाय मैया। जै मैया गांलाब गोग्लैदों गावनानै गावनाबो एखेबारे बादानि दुरुङा जनानै बैसाङा जलदब गोग्लैबाय नालाय गावबो गोग्लैनानै थेंसायनानै एखेबारे गोदोना समथमनानै गावबो दुब्ला थैबाय। मैयाबो एखेबारे बेयावनो दुब्ला थैबायनो आरोखि। दाना थैबाय मोख्रायाबोथ' बेयावनो एखेबारे लोंब्रेनानै थानो हाला। मोख्रायाबो बाव माथाम माब्रै थैबाय आरोखि। दाना मोख्राबो थैबाय गावबो एखेबारे फलानाबो बैसां गोग्लैनानै गावबो जलदब गोग्लैनानै दुब्ला गोदोना सिथमनानै थैबाय। मैयाबो थैबाय। दाना मैबो थैबाय मानसिबो थैबाय मोख्राबो थैबाय आरोखि। बेबायदि जादोंनो आरोखि। दाना बिदि जाबाय नालाय
दाना न'नि मानसिया सानबायनो हाब साननै जाबाय मानो फैदिया मानो फैया जाखो दाबो माथो सानसेनिल' जानायनि लांदोंमोन हाग्रायाव सिखार खालामनाया मानो दाबो फैदिया ना माबाफोरसो जाहैबाय नामा हाग्रायाव ओरै होननानै तखननाखि बिदिनो लामा नायसो फैया तखननाखि मा खालामबायनो हिन्जावा एखेबारे रायजो राजाखौ लिंखांनानै बुंबायनो बले आंना फिसाइया दिनैजों साननै सानथाम जाबाय हाग्रायाव सिखार खालामनो थांनाया मानो दाबो फैदिया ओरै होननानै हाब बिदिसो जाबाय होमब्ला थौ नायनांगौ थौ बिनि बादाखौथ' जों मिथिखायो बे सिखार खालामग्रा बादाखौ जों मिथिखागौ थौ नायनि थौ ओरै जाबाय आरोखि तखननाखि रायजोनि मानसिफ्राबो सिखा रुवा लालायनानै थांबाय आरोखि बेखौ फलानखौ नायनो थांबाय थाङै थांब्ला बिनि बादाव नायोब्ला एखेबारे मै मासे थैनानै दङ गावबो एखेबारे बैसां जनानै माने गोग्लैनानै गोदना सिथमना गावबो थैनानै दङ आरो जौ बिदै लोंनानै मोख्राफ्राबो थैनानै दङ दाना मा खालामलायखो दे दाना मानसिखौ लाबोनो ना मै गोथैखौ लाबोनो ना मोख्राखौ लाबोनो ओरैबादि अबस्था जाबायनो आरोखि दाना माखौ लांबावनो दाना बे मानसि थैनाय समाव बे मैखौ लांनानै बोरै जाहैबावनो ओरैबादि अबस्था जाबायनो आरोखि बेबादिनो जादोंनो गोदोनि फलानफ्रा माराथकमोननो फलानफ्रा गोदो गावजों गाव लोगो मोनलायबाबो फलानजों फलानबो गावथारलायोमोननो आरो बिनिफ्राय भागाफ्राथ' ओरैबादि मोननो जुदि नों थांफादोंब्ला नोंहा जुदि एखेबारे टर्च लाइट जेबो गैयाब्ला नोंहा भागखौ बुरजा मोनानो आरो बेबादि मोननो ओमफ्राय गोदो फलानफ्रा ओरैबादि मोननो गावनायनि लायो नोजोरनि लायो सिलायनि लायो गावखौ लायो बेबायदि आरोखि बिराद माने गोदोनि फलानफोरनि आखल मोननो आरोखि बियो बेबायदिनो जादोंनो आरोखि गोदो अरनबारिफ्राबो मेलामोन नालाय मै अमा हाग्रायाव मेलामोन नालाय गोदो फलाना बिदिनो जादोंनो आरो मा दा गोदोनि दिन जाहैबाय गोदोनि सल' बेयो आरोखि दा बेखौनो आङो गोदोनि फलानफ्रा माबायदिमोन बेखौनो आंनो खोन्थानायखाय आङो माने फोरमायनाय जादों आरोखि गोजोन्थों रायजोफोर